guys, Khulumbai, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जिहेतु 100k प्लस साबस्क्राइबार जाबाय बेनि थाखाय आइ एम स' हेपि एन्ड थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंखौ सापर्ट होनायनि थाखाय खम समावनो 100k साबस्क्राइबार गेन खालामनो हादों स' बेनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर आरो इन्टारेस्टेड ना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो दायो आंहा मेकआपआ कमप्लिट जायाखै गोदनायावबो फुनाखै आं नै गोदनाखौ गोसोम नुगासिनो गुफुरल' नुदो दायो आङो जास्ट बेसखौल' फोनखांबाय ओमफ्राय दा फोनगोन आं बिराद हेपि आं दिनै आयु आरो 100ल' नांगौ माने आं बे भिडिअ शुट खालामबाय थानायाव माने 100 नांबावगौ आरो ना 100k जानो 100 नांबावगौ माने 100k जानो 100 नांबावगौ 100k जानो 100 नांबावगौ आं इखौ सानगोन नै आं लिक्विडखौ फोनाखै लिक्विडखौ बारा फोननो मोजां मोना माने बहुत टाइम लायोना बेखायनो होनोसै कन्ट्रल खालामनायाव दा उनाव आङो ड्रेस गानबाथाय माबाखौ गाननोसै आरोना मा होनो बे साइडआव लानायखौ लानोसै दा लाथ'ला हे बोरैबा नुथारदों माथो एसे फोनना लाखानोसै नामा दायो आं इउज खालामगोन नाइकानि ब्लासार ओमफ्राय मोनसे ब्रास बेयो ब्रेन्डेड नङामोनब्लाबो बेनि जिथु डिजाइनमोन ब्रासनि बेखौ आं बिराद मोजां मोनोमोन बेखायनो आं अर्डार खालामनानै लादोंमोन बाट मोजाङानो क्वालिटियाबो वाव पार्टी स्टार्ट जाहांबायानो सोर सोर बे बुस्थुखौ जानो मोजां मोनो इमान बुस्थुखौ जाजोबगोन आरो आं दायो बे ब्रासजों आङो गन्थंखौ एसे कन्ट्रल खालामगोन मानो होनोबा गन्थंआथ' नाब्लेब्लेखा नालाय बेखौ एसे फिसासा नुनाय बा गोलाव नुनाय खालामना लागोन आं दा आङो कन्ट्रल खालामगोन दायो आं नैबे ब्रासजों फुनगोन आइशेड' फार्स्टआवहाय आङो ब्राउन शेडखौ लानानै फुनबाय सालायलांबाय थादों माबायदि फुनो आंथ' प्रफेसनेल नङा बाट स्टिल आं मोजां खालामनो ट्राइ खालामगोन जाहाथे गरम मोनदों होननानै नै आंनि रुमावसो उन्दुना थाफैदों नायनि So this is the final look. मादि जाखोथाय मिथिला आं आइलेस फोनना जागासिनो मास्काराखौ दा मोजाङै फोनखाबायमोन लेट्स सी ड्रेस आप खालामनोसै ड्रेसखौ गानथ'ला आं दा दसे मोनानानै गाननोसै दायो मोनाथ'वाखै ओमफ्राय आंनि केकआ मोनफैबायनो वाव ओमफ्राय बेनि उनावहाय लिटुकु लाबोदोंमोन आरो मा लाबोदोंथाय बाट लिटुकुखौ लाबोदों होननानै मिथियो ओमफ्राय केकखौ स' नायनोसै फैदो ये केकआ नै मोनफैबाय खेवनानै नायाखै आङो नायनाय र' दा उनावहाय माबाफिनगोन केमसिस नांगौमोनलै हाबाय दे Just naina माबायदि wow 100k zeroa bitaka sana kayo dulu wow 100k plus subscriber 100 thank you so much anda bicara saya Gemsri Daimari yang di channel limu yeah I'm so happy but anda cute toy ke mana tangtinan dun gandau no tahu bu ya celebrate खालामनोबो थांथि जाला लिबाल हाथोसै वाव नै खालायबाय आं थानो हायिनि देन्जार गिदिर खानायलाय लिटुकुआ जि गोथावना जानानै नायबाय आं ओमफ्राय आरो नै थाइजौबो लेमखांबाय वाव थेंक इउ स' माच दे लदुम 100k साबस्क्राइबार जानायाव आंनो थाइजौ लाबोना होफैनायनि लिटुकु लाबोना होफैनायनि थेंक इउ स' माच दे वेलकामबो होनाबा जितारै आंहासो पुलिस दे एकदम खेबसे फैयो जादों लकडाउनाव फैना लाना मा ओमफ्राय नोंबो बोरायनि भिडिअ खामायनो मा बुजानानै ओमफ्राय दसे जथ'नायखाय जनांगौ उपाय गैया खस्थ' खालामनानै फैना जानानै नायनोसैलै लिटुकुआ जि गिदिर ना लोदो आं बायदिखा जि गोथावमोनलै मा कालि थगायाखै आं बिराद गोथावमोन नों लिटुकु जाबा बेगर गारो नामा
गोलैबाबो जागोन आं बेगरगारबा जानो रोंगोन मोना ओमफ्राय बेगरखौ अराबो आं नों अरो ओमफ्राय इयाव सिङाव माबा जागोन ना जाया रज'बा नों मफ्लेयो बेगरखौ आं मफ्लेयालै रज'नायनि चान्सआनो मोना मानो होनबा बे रज'नो थाखाय बहुद दिन नांगौ बेथुफोर रज'नो थाखाय खिन्थु मटरफोरबा एसे दिगदार आरो हायो थाइजौखौ जानोसो रावनोबो होआ है आंसो फार्स्ट जाग्रोगोन डेन्जार गोथाव गोथावथार ना नों आंनो मा गिफ्ट होगोन दिनै आंनि 100K साबस्क्राइबार जानायनि थाखाय आंनिया सब दिनै जानायनि गिफ्ट थाइजौ जाहोबाय लिटुकुर जाहोबाय लिटुकुर नङालै लिटुकुरसो बर'आव मा होनोथाय लिटुकुआनो आं दिनै सानदोंमोन आरोना जेनेबा आंथ' हर ओंखाम जायाखै नालाय आं सानदोंमोन आरोना दिनैबो जाया होननानै नङा दिनै जागोनब्रा दिनै 100K साबस्क्राइबार जानायाव पार्टि थानायाव सोरबा जायालासे थागोन आरो अमा बेदर लाबोबायबा दिनै जानांगोन आरोना गाबोननिफ्राय जाफिनला दे लुगि नै जाहा दा लावदुमा बेदर संगासिनो टेस्टि दिनैनि पार्टि यु हे धुङासो नांबायलै हे साराय गोदान बायनांसिगोनलै लकडाउनावबो खेवला माला एकदमबारे ओमफ्राय बिथिं सासेयानो पटल हागासिनो पटल फ्राय आरो मा मैगं संबावगोनथाय दालि दालि जायालै नै गोजा गैया संखांबायानो पटल फ्राय बिराद गोथाव दा जाजोबनोसो हामबायमोनलै जानांसिगोन नै आरो बे दालिजों एकदम मा होनो दालि खारै बिराद गोथाव जागोन बे जानो ओरैबायसाथ' आरो अमा बेदर ओरैबायसा मोजां एवनानै माबा थांबाय मवा दोनखोलै आगै अमा बेदरखौ अमा बेदरा नै दं टेस्टि मेकआप खालामबाय दं बिथाङा नुवाखै मार मेकआप लादों नुवाखै लावदुमाय साउन्ड खोनादों बै माना बेखौ जोबगासिनो नायगोन आं दा आरो देग्लाय खि आरो गंसे उन्दुगासिनो देग्लायथ' ओंखामल' जानो नागिरो एकदम ओंखारथारनो नागिरो भिडिअफोर आङो लावदुमनिफ्राय फैनाय लोगो नालाय आब'आ एकदम भिडिअ खालामनो होबाय थानाय खालामगासिनो आं मेकआप खालामनो दोनदो बया मिलायबाय मोखांजों माबाजों मिलायदों पुरा मिलायदों थिखिनिया खैथा दं नायनानै थिखिनिया रायजोफोर माहाजोनथार नालाय बेखायनो मालाय थिखिनिया मोननैखा इ मोनसे नाथाय नै बिथाङा देलायगासिनो गानगासिनो समायनाखौथ' बुंनांला समायखादो दा जों केकखौ जानो थाखायल'सो फैनाय जादों नालाय लावदुमाबो लावदुमाय सिखारदो मा उन्दुबाय थायोलै How is it my locket? बुरिया एसे गोलोमफिनबायलै बिराद गावदांदां मानसिलै नोंथ' बाबा सोर मोनलांगोलै नोंखौलाय बिराद गावदांदां हाबा लिंखौलाय आंखौलाय हाबायाव हाबा जायालै नोंगोना नोङालै माथो इउटुबाव माखासे मानसिफ्रा मा कमेन्ट खालामहरो नोंखौलाय सोर लांबावगोनलै होननानै ओंखायनो आं सानबाय थै इउटुबनिया बे गावसोरसो एकदम माबै थाला गोजा खोमा गावसोरसो मोननो लुगैयो खोमा नंगौ मिथिला जाबाय दे बुंना लानो हाया गावसोर बेखायनो बया बुङो मानसिखौ सोरखौबा बया बुंनाया बे मानसिनि मोजां गुन नङा मिथिबाय लावदुमाथ' बिराद अनो नोंखौ बिराद अनो आंनि सिगाङाव होनबाय थायो दिनै लोमजानानै मा जाखोलै बियो लावदुमालाय होनो आंनो जाबा लाबथारगोनलै होननानै होनो दा नोंसो मा होनसै लावदुमासो बिदि होनबाय थायो दा हाबायानो जायाबा आरो माथो खालामबावनो देलायगासिनो जोंहा आब' सनाया बिराद देलायदो सिन्दुरबो लागोन नामा हाबा जानायखाय आं सिन्दुर लानो बुरबक सल' 100K आव दिनै सब खिनांगोन ना लिपस्टिकखौ गोजा कालार लानो नागिरदों खामानि मोनदों नामालाय नै थिगानो दङ दिस इज पारफेक्ट गासै मिलायनानै बिथाङा फोननाय जादों बाहा रोंसोगोन नोंसोर बेखौ फोननो लावदुमा दाख्लै माथो लिपस्टिक फोनना होदोंमोन नोंनो
Oh. Jatharakhai birat minyidang nainani bap belthailaydang. Nों नायदोंमोन? Really? एकदम नायथारदों आं आरो बुहुत मानसियानो कमेन्टखौ नायदों आं बाप डेन्जार अनलाय लावदुमा नोंखौ खिन्थु होननानै Ay, sino na nadalaki? Tama na dati. नै आं दख'नाबो गानखांबाय देलायबो खांबाय बिराद लरा जाबाय डाइटिं खालामबाबो डाइटिंखौनो माथो लाखिनोनो हाया डाइटआवनो थानो हाया जाफ्लांबाय थायो बिदिबालाय माथो मोदोम खमायनो ना So नै रेडि जाखांबाय दायो केकखौ हानोसै ओमफ्राय आरो इउटुबाव दायो 8टानिफ्राय लाइभ फैगोन होनदोंमोन आङो 8:05 जालायलायबाय खोमा दाबो फैयाखै दा फैनोसै आङो ससमाखौबो पावारिं लाबासो So sorry दे आं भिडिअखौ जुदि नायदोंबा माने आङो दा लाइभ होनायाव कमेन्ट्स आइदि थाब थांबाय थादों आरो ना ओमफ्राय ओंखायनो फरायहरनानै आं रिप्लाइ होनो हायाखै बाट थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ नायनानै आंनि चेनेलखौ ग्र'थ जानायाव सापर्ट होनायनि थाखाय थेंक इउ स' माच बिथाङा दिनै भिडिअ लाबोगोन 100K साबस्क्राइबार जानायनि भिडिअ रायजोफोर नाइस निजोम दङ आंनि मेगना हामा जामारबाय नामा फन नायै नायै आं नुहुरमाराखै दायो जोङो माने जगासिनो आरोना केकखौ हानो थाखाय ओमफ्राय जोंहा टेक्लाखौबो लिंहरनांगोन पाबजिसो गेलेबाय थादोंमोन बियो पाबजिया जे माला बेन जागोन आं बेखौनो सानगासिनो माने बाट माखासेया गाज्रि मोननाङा आरो आंनि भिउवार्सफोरा जाय बिथांमोना पाबजि गेलेयो मा होनो दायो आङो लाइभ फैनोसै इउटुबावहाय दिनै बे भिडिअखौथ' आं गाबोनसो आपल'ड होगोन नालाय देट मिन्स दिनै खै तारिखथाय मिथिला बावबाय आं जिखुनु दायो 8आवनो फैनो गोनांमोन आङो बाट दायो 8:22 जाबाय स' दायो आङो लाइभ फैगोन खावलाया बिराद गुदुं जादों आंहा ओरैनोथ' ब्लासार फोनखादो देसुन ओरैनो बे नेचारेल नंखाया मिथिखायो दा बुंहरनाङा जे माबा माबि मेकआप फोननासो बिदि जादों अब्लाबो आंनि खावलाया माने एसां गुदुं जादों मिथिला आङो फायदो इथिं नोंखौ नायनो थाखाय बे एसे सिख्लाफोरा नेगासिनो जाहाथे लागोनाय हेलौ होननानै सना फैयाखै मानो सवाखै दायो सेलिब्रेट खालामनो थाखायथ' रावबो गैखाया आं दहायनो बुंखांखाबाय बा देग्लाया बिराद सिरि आगै हाय होनना बुं हेलौ होनना बुं हेलौ हाय ओमफ्राय देग्लाया जाहा बिराद लाजियो हांखो बिराद गुफुर नुदों आरो ना मेकआप खालामनायखाय स' जोंहा टेक्लाया हरसे सानसे खालि पाबजि गेलेबाय थायो पाबजि गेलेबाय थायो आं सानदों आरो ना माला कलेज खुलिगोन माला क्लास जागोन आं बेखौनो सानगासिनो आरो कुवार रागा जोंनो ओंखारो आङो ओंखाम जानोबाबो 1000 बार लिंहरनांगौ माबा मोनसे जानोबाबो 10 बार 20 बार लिंहरबाय थानांगौ माने लाइभ होगासिनो आं हेलौ आं भ्लगबो मोनसे बानायदो स' भ्लगावबो नायनो हागोन बेयावबो नायनो हागोन बेयावबो नायनो हागोन Deepamoni Boro, lots of love and power to you, girl. Thank you so much, dear. So, right? Hey, PUBG गेलेनो माबा sorry. माने आं बिदिनो रायखायो नालाय आंथ' बिराद रांखिनिखाना मा होनो जोंहा टेक्लाया माने दे हादो होनगासिनो आरोना माने बियो दायो PUBG गेलेनो आरोना माने आंथ' रोंखाया पाबजि गेलेनो सोलोंनांसिगोन र' खेबसे सोलोंनानै पुरा लाइभ स्ट्रिम फैगोन लाइभ स्ट्रिमखौ बोरै फैयो नै केकआव दङ गेमस्रि मिथिया पाबजि गेलेनानै मिथिया होमबा लाइभ स्ट्रिम बोरै फैयो 100K साबस्क्राइबार बिथाङा लाइभ फैगासिनो दं दे नों माइबागोन सना बिथाङा लाइभ फैबाय दं आरो मोनसे भिडिअ बानायबाय दं लावदुमा लोंग्रा दङ फैनो हायाखैनो बिसोरो स' दायो केकखौ हानोसै आङो बिथिं देखायलाय आङो मा होनो आं दा लाइभ होगासिनो ना बेखायनो आं नोंथांमोनजों बारा मोजाङै भ्लग खालामनो हायाखै नै बिथिं भ्लग खालामगासिनो आङो भ्लग भिडिअ
नोंथांमोना नुगोन गैलालै behind the scene नुजोब्बाय हेपि बार्थडे बायदिसो मोनलायलायबाय आङो फेनखौ अफ खालामना होथारलाय जोंदोंना जोङाखै जोङाखै मा नोंलाय लाइटार जलायनायाव एक्सपार्ट नामालै दे जलायना दे जलाय नों सना जेबो नङा जलायलाय मादि जलाय अ दे वा ऊपर गंगनम स्टाइल मादि जागोन सिखिबाबो जायो आगसिखि लाना लगाय आगसिथिं जलायना हामादि दे जलाय र' इखौ बेकाका खालामना होनो Happy birthday to my YouTube channel बार्थडे बायदिसो मोनबाय केक हागोनखाय माने नै बिथांनि खम समायावनो 100k साबस्क्राइबार जाबाय हानोसै होमबा दे बु Happy birthday to my YouTube channel मा बार्थडे नङा ना 100k सो जादों सरि Happy birthday to 100k हानोसै बिथाङा हाबाय दे थाब खाम आखाइ खब आखाइ खबग्रायानो COVID-19 नि थाखाय रावबोआनो गैलाबा न'आवबासो मोजां मोनलै नोंसोरदो खुनु खामानि जाया Thank you so much बुरियानदे आं बावदो आगै आं जाथ'बाय मानो जा जेबो नङा दिनै जाबाबो जेबो नङा ना जा वेस्टल' खालामनानै थेंक इउ बा तामाम गोथावलै जागोन बा एसे लोगो जागोन जा गोथावथार ना खोना आंनि कमेन्ट्सफोरखौथ' आंथ' नुला मोनसे फनखौ इउज खालामथ'ला आङो स' बिथांमोननोबो आङो केक एसे दौनोसै मोनजायाबाबो खुगासि दे हा जालाय एसे जानो कंग्रेचुलेसन सोरबा रंजालि बसुमतारी आब' पार्टिया आयु आं कमेन्ट्सखौ नायख'नो हाया दे बिराद फट फायोना ओमफ्राय गुड नाइट टेक्ला सनानि बा मालायसो निजोमा आंसो जानो दे आं जानाया नोंसोर जानाय दे जाबानो नागै जाना जाबानो जालालै दा उनाव जादे केमेरा अफ खालामबादो जाना दा केमेराखौ अफ खालामबा जादे लाजिदोबा जायालै नों जासना जाला गोदै नोंलाय जा बिराद गोदै गोथावथारसो ना जाला गोथावथार ना Thank you so much guys Thank you bye bye love you दानना होदोलाय आखाया लेथ्रा जाबाय दे दानना होदो दायो बिराद गरम नालाय आंनि रुमाव थांसै ओमफ्राय ओंखामबो जानोसै ड्रेस चेन्ज खालामनानै ओमफ्राय आं दहायबो बुंखादों लाइफ फैनायाव स' थेंक इउ स' माच गाइस आंनि चेनेलखौ ग्रथ खालामनायाव हेफाजाब होनायनि थाखाय आरो आं बे ममेन्टाव जोंहा मामा बाबा जोंहानि आदा बाजै टुक्लु अभियासलि आरो आब' गुमै जोंहानि बाबु टिकुलु बेखौ गोसोखांदो आङो बिराद गोसोखांदो ओमफ्राय आरो फार्स्टआवनो आङो इसोरखौ जितु आं ब्रह्म सिबियारि हिसाबै ओम सद्गुरुवा थेंक इउ स' माच आरो आं मानियो सोरखौ बाबा गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ थेंक इउ स' माच होनदों आं साबायखर बाबा दिनैसिम आंजों हेफाजाब होफानायनि थाखाय बे मोनसे फिसा स्टेप आग बारायनायनि थाखाय फिसा स्टेप मोनसे मोजाङै मोजां बारलांनायनि थाखाय नोंथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मा होनो साबायखर जासिहरबाय आरो आंनि बिमा बिफाखौथ' अभियासलि आं न'आव थांबाथाय बिथांमोनखौ साबायखर बावगोन आरोबाव खेबसे स' नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ I'm quite busy.
दायो आङो ड्रेस चेन्ज खालामनानै डेन्जार गरम मोनबाय नों खानायखौ खाना लाबाय आं मा होनो लिपस्टिकखौ हुगारबाय आङो मानो होनोबा बिराद गोथाव गोथाव मैगं दङ ओरैनोथ' आङो साननै सानथामसो जाबायमोन हराव ओंखाम जायैया खिन्थु आं दिनै जानोसै मानो होनोबा दिनै आंनि बिराद खुसिनि दिन ओमफ्राय बेखायनो आं लिपस्टिकखौ हुगारना लाखाबाय जानो थाखाय ओमफ्राय दायो जानो फैदो नायनोसै मा दङ आं देखायनो र' नै अमाजों बिलाथि ओमफ्राय इयावहा ओंखाम गोग्लैनानै टेक्लिया ओंखाम खोख्लैना दोनदो माने इयो फार्स्ट जाग्रोखायो ओंखामखौ बिराद थाब थाबनो उखैयो बियो होमबाबो मोदोमानो जाखाया डेन्जारसो ओमफ्राय आंहालाय खेबसे खेबनै जानायावनो इमान लदा जायो स' दायो जानोसै बेदरखौ लाखानोसै गोथाव जादों बेखौ ओंखामखौ मानो एसेबां जाब्रा होदों आंनो इमान बुरजा जाहोदों ओंखामखौ ओंखाम जाबायानो आङो ओमफ्राय नै तामाम पियास जाखायो आङो गोथां ओमफ्राय बानलुबो डेन्जार जानो हायो एक्सुवेलि ना आंनाव मोनसे मिन्थावना खोथा दङ माने आंहा उदैया जेब्लाबो गाज्रि जाया माने बोसोरबाजों खेबसेफोरल' जायो खोमा उदैयानो गाज्रि जाया आंहा जिमान बानलु जा जिमान खुगाबो नांखाया आरोना माने जाहाथे ग्लाया सानफ्रोमबो फार्स्ट जाखायो ओमफ्राय जाखांबाय दा रुम सिङाव हाबबाय दा रुम सिङावहा दरजा फांथेखासिगोन आंखौ हारला खालामखायोना मिथिखायोना ओमफ्राय पाबजि गेलेबाय थायोसै ओंखाम जानोबाबो 100 बार लेंहरनाङो ओरैबायदि माने जा थुसो आरो अमा बायदि जा दाथ' अमा बायदिखा आरो मा जानो बाखि दङ डलफिन जा डलफिन जलहस्ति दैयाव थाग्राया बेबायदि ओमफ्राय आंहा दाबो गोसोआव दङ आं साननैसो सिगां जेब्ला आंहा मा होनो 100k साबस्क्राइबार जायैनि सिगां आं मोनसे खोथा बुंदोंमोन 100k साबस्क्राइबार जाबाथाय आङो न'आवहाय अमा मासे होगोन माने अमा मासे पार्टि जागोन होननानै बुंदोंमोन बेखौ आं बावाखै दा न'आवहा थांबाथाय अमा मासे बायनानै पार्टि जानोसै आरोना हायोब्ला नोंथांमोनाबो फैबानो जाबाय आं गासैखौबो इनभाइट खालामखाबाय आरो जोंहानि न'आथ' हाइवे खाथियावनोखा बास लकडाउनथ' गैखाया जोंनिथिं गुवाहाटियावल'सो दा बास फैबानो जाबाय बरियाके जाफैबानो जाबाय बानलु गय Abang गोथाव जादों जाहर mana di mana ni? Bisa nak kau berangkat dah? malah udah sana nangkap yang lain kirit siapa itu? Lu tu berapa tahun dah ini? Dusta sana nama, benih lusa ada mata. Bangun tanya wih mana mana ni, bangun. जाखांनानै गय जानो नागिरदोंमोन आङो गयानो जोबना थादो दा माखौ जाबावनो आङो मोनसे बुस्थु देखायनो आङो केकआ हरो तामाम गोथाव ना गाबोन जागोन नाय अमा बेदरबो दंखायो